हाय लोगोफोर, आंनि मुङा gwrbwni। आं दायो मोनसे सायरी लाना फैदों। सायरीनि मुङानो जादों गोरबोनि मोदै। सायरीखौ लिरदों बिथां सोरां बसुमतारिया। दायो सायरीखौ आवरायनो नागिरदों आं बसुमतारिया। फैदो दानिया बिथांनि सायरीखौ खोनासंलांदिनि। ओइ सना, नों दिनै आंखौ गारनानै थांबाय। आंनि गोरबो बिखायाव हाजासे दुखु दा होलांबाय नों सना। आंनि गोरबो बिखायाव मोदैल' बोहैबाय थासै सना, नोंखौ गोसोखांनानै। अननाय मोजां मोननाय नोंनो फोरोंलांबाय सना। मा दाय मावदोंमोन आं नोंनि सायाव? मा गोरोन्थिनि थाखाय आंनि गोरबो बिखायाव हाजासे दुखु होलांखो नों? हरखाबै नों फैनानै, हरखाबै नों दिनै सिमां बायदि आंनि जिउनिफ्राय जायखारलांबाय नों। नोंथ' मालाय मिनि खुसियै गोजोनै गुबुनजों थाहैनो हाबाय, नाथाय आंहासो हारसिङै गोदाव सोराव नोंखौ गोसोखांनानै गोरबो मेगनाव मोदैल' बोहैसै। नाथाय आं गावखौनो सानना लाबाय सना सासे जाम्बा आब्रा होननानै। गोरोन्थियाथ' आंनिनो जाबाय, मानोना आं नोंखौ मावनो हायैआनो आंनि जोबोद गोरोन्थि सना। थोद साला फाग्ला गोसो, मालाय बेहा मिनि खुसि थाहैबाय, आंहासो फाग्ला बायदि गोदाव सोराव मोदैल' बोहैनांबाय। नाजाब्लाबो जाफुंहोनो हायाखिसै आं सना, जायखारलांबाय नों आंनि जिउनिफ्राय। हे गसाइ, माबोला रानबावगोन आंनि बे गोरबो इसिंनिफ्राय बोहैनाय निजिरा बायदि मोदैया? सायरीया एसेनोसै लोगोफोर। नोंथांमोना आंनि बे सायरीखौ खोनासंनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो। लोगोसे लाइक, साबस्क्राइब, शेयार खालामना होदो लोगोफोर। आरो आंनि बे gwbwi चेनेल गोदानखौ एसे सापर्ट खालामना होदो लोगोफोर। गोजोन्थों।